गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनां खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 7 जुन बाराया मंगलबार। गोजोनथाव खौरां। थांनाय साननैसो सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होनाय बायदिनो दिनै सेबा बर्डजों खुंफुंजानाय देग्लायनि 2022 मायथाइनि मेट्रिक एबा एसएसएलसि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जासिगोन। मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरा दिनै फुंनि समावनो नैबे वेबसाइटनि गेजेरजों आनजादनि फिथाइखौ नायनो हागोन। बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर खहा। बिसायख'थिनि खाथि एबा गाबोन सोरांब्लानो थामहिनबा 8 जुनावनो खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया खुंजासिगोन। बे समावनो बिपिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिपिएफनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा गावनि दोलोनि बिबानखौ एंगारो। मा जाहोननि थाखाय बिथाङा हरखाबै गावनि दोलोनि बिबानखौ एंगारखो बेनि बागै रोखायै मिन्थिनो मोननाय जायाखै। फारसेथिं प्रबिन बर' बिथांनि दोलो नागारनाय खौरांखौ मोननानै बिपिएफ दोलोनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बुङो दि राजनितिकआव बिबान एंगारनाय पार्टी नागारनाय बाथ्राया गोदान बाथ्रा नङा। बेखौ लानानै दोलोनि गेजेराव गोनो गोथो एबा गुलाय गुजाय जानांगौबो गैया। सोरबाया थांगोन सोरबाया फैखागोनखा। बियो राजखान्थि दोलोनि जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय। बे बाथ्राखौ रोखा फोरमायथिदों एमएलए रबिराम बिथाङा। नाथाय जायखि बिबान नागारा बिपिएफ दोलोआ मोनसे शक्तिशाली राजखान्थि दल। दासिमबो हाजार हाजार मावथिफोरानो बे दोलोआव दङ। बिनिखायनो सासे सानै नेता गुलांनायजों बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो खालि जाया होननानै गोख्रों रावै फोरमायथिबावो बिथां एमएलए रबिराम नार्जारीआ। गुबुन फारसेथिं बिटिसि खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाय साना मैयानो जोबथामोन। बेखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ गाव गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहाहोनो थांखिजों गोख्रोङै सांग्रांथि होनायखौ गोख्रोङैनो नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैयानि समावबो खख्लाबारि बियाबनि बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मदद होग्रा गोबां लाइमोनफोरा बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि थांखिजों गामि गामि सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे मटरसाइकेल रेली लानायखौ गोख्रोङै नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव खमैबो 300सो मटर साइकेलजों सा 600सो बिपिएफनि मावथि लाइमोनफोरा बाहागो लादों होनना मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बुङो दि खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव गावनि देरहानाया रोखा। खमावबो 28 निफ्राय 30 रोजा भटजों 100% देरहानो हागोना रोखा होननानै फोरमायथियो बिजाथि बिथाङा। फारसेथिं राजखान्थि दोलो इउपिपिएल दोलोआबो उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गोख्रोङैनो साखाफारा। इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोरा गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायखौ लानानै गोख्रोङै फिनजाथाय होदों। बिथाङा गोख्रों रावै बुङो दि जाहाथे नंखाय बाथ्रा फोसावनायनिफ्राय जेब्लाबो बयबो गोजानाव थायो। मानोना नंखाय बाथ्रा फोसावनायजों माब्लाबाबो समाजा जौगानाय फैया। बेनिखायनो गाज्रि मुं सुनायनिफ्राय एबा नंखाय रादाब फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ होननानै माखासे फेसबुक पेजफोरखौ खावलायदों। आसाम सोरखारा गं 800 फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो हासिगौ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा सा 30 निख्रुइ खमसिन फरायसाफोर थानाय गं 800 फरायसालिफोरखौ बन्द' खालामसिगोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायथिनाय बायदिब्ला जाय फरायसालियाव फरायसाफोरा खम दङ बे फरायसालिफोरखौ गुबुन मोनसे फरायसालिजों दाजाबदेरनाय जासिगोन होनना फोरमायथियो। मानोना बेफोर फरायसालिफोराव बोसोरफ्रामबो मुं थिसननायनि हारआ जोबोद खम जायो होननानै फोरमायथियो सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।